Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय। लोगोफोर नै दा आङो जाखां लोंखां रेडि जादों आरोना मा खामानि मावनो लादों नायदो नै नोंथांमोनाहाय माने एकदम रुमा गासिबो हाद्रि आरोना गासिबो ओंखायनो आङो माने दिनै जाय फुरा रुमखौनो आङो साफा खालामगोन आरोना लोगोफोर सिबस्रांजोबगोन हाद्रि गोजा आरोना बेखायनो माने आङो खर' खाख्लाबनानै लाबाय थ' नोंथांमोना दिनैनि आंनि भिडिअखौ नायलां आरोना रेडि जाबाय लोगोफोर दा आङो सिबनानै लानोसै आरोना माने एकदम हाद्रिखा आरोना लोगोफोर ओंखायनो ओरै खाथ'बाय आङो ओमफ्राय लोगोफोर ओरैबायदि हाद्रि माने सिबनाय लोगो लोगो उरायजोबनाय बेबायदि हाद्रि आरोना नैबावथ' एसे खमबावसो थ' दरजा माने एसे माने हासिबजों बुख्लायनानै लाबाय आरोना सिख्लायनानै लाबाय उफाय गैया लोगोफोर ओमफ्राय हाजिरा खामला होनोबो मारै आरोना जेराव आंनो मावखायो थ' थानो सुखुखाया आरोना लोगोफोर बेखायनो माने मावबाय आरोना लोगोफोर ओरै फारसे माने न' कालार होगासिनो दं ओमफ्राय आङो ओरै फोसाबगासिनो आरोना लोगोफोर एसे स्र' जाबाय जेखन बेखायनो आङो माने सिबनानै लाबाय आरोना थ' नोंथांमोना स्किप खालामनाङा नायलांबानो जाबाय आरोना भिडिअखौहाय लाजाखाया आरोना नै लोगोफोर हाद्रिया सिबनानै बेसेबां मोनबाय हाद्रिया स' लोगोफोर नै आङो रुम मोनसे हाबाय रुम मोनसे साफा खालामबाय ओमफ्रायहाय नै बेयावबो दंबावो लोगोफोर दा माने आयौ बैयावथ' नै जेव आरोना लोगोफोर नै एकदम नै जेव लोगोफोर आरो बैथिं खेबसेनावबो दंबावो आरोना फोसाबनांगौआ लोगोफोर दा आङो फोसाबनानै लाग्रोनोसै भिडिअआ गोलाव जागोन आरोना लोगोफोर बेबायदि गासिबखौबो A to Z माने सिबनायफोरखौ होयोब्ला बेखायनो आं होला आरोना दा जेब्ला क्लिन खालामखाङो अब्ला नोंथांमोननो खोन्थानोसै आरोना लोगोफोर दा आङो मावग्रोनानै लानोसै जेव खारना लोगोफोर माने हाद्रि गोजा होमबाबो सिबगासिनो आरोना उफाय गैया लोगोफोर हाजिरा खामला होनोबो फैसा गैया नालाय ओंखायनो गावनो सिबगासिनो आरोना नै बिराद हाद्रि लोगोफोर थैगोनसो माने खुगा फांथेयानो जाया होननायनि जाबाय आरोना लोगोफोर गफंजोबखाबाय नै खस्थ' रासिबावनि नायलाय लोगोफोर हाद्रिया सि 제가 만든 데서 많이 생겼죠? 다시 लोगोफोर फुरा रुमखौ आङो माने सिबखांजोब्बाय ओमफ्राय दा किटचेननि जायगायाव फैबाय आरोना लोगोफोर सिबनानै लाग्रोबावनोसै आङो किटचेनखौ नैबे थोरिनि हासिबजोंसो सिबदों आरोना लोगोफोर
ओमफ्राय लोगोफोर नै बेवहाय माने देखानायनि दंलाबायसै आरोना नै बेखौ ओरै हनोसै आरोना माने सिबनायनिफ्राय बेबायदि खालामोब्ला इजिसिन जायो नालाय हाद्रिया हायथाय लोगोफोर मेंबाय मावै मावनानै आङो ज' सिबथुमनानै दोनबाय आरोना लोगोफोर नैबे स्पेसावहाय स्पेस जायगा नै बे ओमफ्राय नै बेयाव आरोना लोगोफोर एकदम हाद्रि गोजा खिन्थानोसै आरोना आं लोगोफोर एकदम जाला हाद्रि लोगोफोर ओरैबो दंबावो भिडिअ'आ गोलाव जागोन माने ओरैजाय एकदम सिबलांसै आरोना लोगोफोर आङो साफा खालामखानोसै दिनै जि लेथ्रा मावखाबाय मावजोबखानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय आंनि दिनैनि बेखिनि भिडिअ'खौ जायफोर नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन बाय बाय मेंबाय